बे समाव बड'लेण्ड रादाबा लानानै फैदों मोनसे गिदिर रादाब। आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। जाय बिथांमोनहा हानि न'आव जिउ खुंनानै दङ बिथांमोननि इथा फाक्कानि न'नि सिमाङा थाबैनो मोनफुंनो हासिगोन। मानोना आसाम सरकारा रायजो राजाफोरनि बे सिमांखौ जाफुंहोनो थांगासिनो दङ। फैबाय थानाय डिसेम्बर दानाव रायजोनि गासै 60,000 नखरफोरा बे मुलाम्फाखौ मोनगोन। नंगौ, बे खेबनिफ्राय रायजोआव रावबो हानि न'आव थानांनाय नंलिया। आसाम सरकारा दायो रायजोनि मोनफ्रोमबो नखरनो न' लुनानै होनो थिरांथा लादों। फैगौ डिसेम्बर दानाव आसामनि गासै 60,000 नखरफोरा प्रधानमन्त्री आवास योजनानि गेजेरजों फाक्कानि न' मोनसिगोन। आरो जुदि पन्चायत नेहाथारिया आरजाथाव मुलाम्फागिरिफोरनो न' होनो हायाब्ला बिथांनि हेंथायै राहा लानाय जागोन। लोगोसेनो पन्चायत नेहाथारिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जागोन एबा ट्रेन्सफार खालामनाय जागोन। जुदि नोंथांमोनहा रेशन कार्ड दंखायोब्ला थाबैनो Pmay न'नि थाखाय आर'ज गथायनो हागोन। सरकारा रोखा खालामदों दि रायजोनि गंसेबो नखरानो हानि न'आव थानांनाय नंलिया। मानोना सरकारा मोनफ्रोमबो नखरनो फाक्कानि न' लुनानै होनो थिरांथा लादों। बे गिदिर थांखिखौ फोसावनानै होदों आसामनि मन्त्रि रन्जित दासआ। बे समाव बड'लेण्ड रादाबा लानानै फैदों मोनसे गिदिर रादाब। आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। जाय बिथांमोनहा हानि न'आव जिउ खुंनानै दङ बिथांमोननि इथा फाक्कानि न'नि सिमाङा थाबैनो मोनफुंनो हासिगोन। मानोना आसाम सरकारा रायजो राजाफोरनि बे सिमांखौ जाफुंहोनो थांगासिनो दङ। फैबाय थानाय डिसेम्बर दानाव रायजोनि गासै 60,000 नखरफोरा बे मुलाम्फाखौ मोनगोन। नंगौ, बे खेबनिफ्राय रायजोआव रावबो हानि न'आव थानांनाय नंलिया। आसाम सरकारा दायो रायजोनि मोनफ्रोमबो नखरनो न' लुनानै होनो थिरांथा लादों। फैगौ डिसेम्बर दानाव आसामनि गासै 60,000 नखरफोरा प्रधानमन्त्री आवास योजनानि गेजेरजों फाक्कानि न' मोनसिगोन। आरो जुदि पन्चायत नेहाथारिया आरजाथाव मुलाम्फागिरिफोरनो न' होनो हायाब्ला बिथांनि हेंथायै राहा लानाय जागोन। लोगोसेनो पन्चायत नेहाथारिखौ बिबाननिफ्राय बोख्लायनाय जागोन एबा ट्रेन्सफार खालामनाय जागोन। जुदि नोंथांमोनहा रेशन कार्ड दंखायोब्ला थाबैनो Pmay न'नि थाखाय आर'ज गथायनो हागोन। सरकारा रोखा खालामदों दि रायजोनि गंसेबो नखरानो हानि न'आव थानांनाय नंलिया। मानोना सरकारा मोनफ्रोमबो नखरनो फाक्कानि न' लुनानै होनो थिरांथा लादों। बे गिदिर थांखिखौ फोसावनानै होदों आसामनि मन्त्रि रन्जित दासआ।